Hello and welcome back to my channel lwgwfwr. तो लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आव आं मोनसे जोबोद मोजां इनफरमेशन नोंसिनि थाखाय लानानै फैदों लोगोफोर। तो फेसबुकआव माबोरैहाय इजिलि फैसा आर्निं खालामनो हायो बेनि भिडिअ' लानानै फैदों आं। तो नोंथांमोनहा नायनो हागोन नैबे स्क्रिनाव आं होखाबाय आर्निं प्रुफ आरोना बे आंनि फेसबुकनि। तो नोंथांमोनहाबो बेफोरबायदि फेसबुकनि थ्रुयैनो माने फैसा आर्न खालामनो हागोन आरोना। तो मा होनो लोगोफोर आजिखालि गासिबनिबो आखायाव स्मार्टफन दंखायो नङा होमबा। तो स्मार्टफनावहाय जोङो फेसबुक जितु ससियेल मिडिया एप मेसेन्जार तो बेवहाय मा होनो जोङो मैक्सिमाम 24 घन्टायाव जों मैक्सिमाम 2-3 आवार्स जेरैबाबो जोङो यूज खालामखायो नङा होमबा। तो बे यूज खालामनायनि गेजेरावनो मा होनो जोङो बेफोरबायदि आर्निंनि सेटिंफोरखौ बानायनानै लायोबा जोंनि थाखाय सुबिदा जायो नङा होमबा। तो जायफोरानोखि रिल्स बानायनो मोजां मोनो शर्ट भिडिअ बानायनो मोजां मोनो बिसोरनि थाखाय बे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट आरोना। तो नोंथांमोना जोबजासे नायलां आङो खिथागोन आरोना नोंथांमोना मा खालामनांगोन बेनि थाखाय। तो लोगोफोर नोंथांमोनहा दा जितु यूज खालामबाय थानाय फेसबुक तो बे फेसबुकजोंनो नोंथांमोनहाबो आर्न खालामनो हागोन। बिनि थाखाय बेलेग एक्सट्रा पेज खुलिनो गोनांथि जालायलायनाय नङा आरोना। तो नोंथांमोननि बे फेसबुकआनो मा होनो पेज आरो प्रोफाइल मोननैनिबो खामानि मावगोन आरोना। तो बेयावहायनो नोंथांमोनहा भिडिअ रिल्स आपल'ड होनानै फैसा खामायनो हागोन आरोना। तो नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्रायो मा होनो दायो मबाइल स्क्रिनाव आं खिथाना लांबाय थानोसै नोंथांमोननो मा खालामनांगोन। तो नायलांबाय थादो। तो लोगोफोर नैबेनो आरोना आंनि फेसबुकआ। तो बे फेसबुकआ आंना फेसबुक प्रोफाइलमोन प्रोफाइलनिफ्रायनो आङो पेजाव बानायबाय आरोना बे माबाखौ फेसबुकखौ। ओमफ्राय दा नोंथांमोन आंनि मनेटाइजेशन सेक्सनाव थांनानै देखायनोसै माबायदि आंना मनेटाइज जादों। तो बेवहाय आंना 3 सेक्सनाव मनेटाइज जादों आरोना। तो लोगोफोर नोंसोरबो प्रोफेशनल मोडखौ एक्टिभ खालामबा बेबायदि प्रोफाइल मोनगोन मोननानै ओमफ्राय बेयाव भिउ टुल्सनि अपसन मोनगोन आरोना। तो बेयाव थांनानै ओमफ्राय मनेटाइजनि मोनसे अपसन मोनगोन। तो बेवहायनो बेबायदि दं आरोना। तो नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव बेवहाय स्टार एड्स अन रिल्स बोनास आरो इनस्ट्रीम एड्स बे मोनथामा आंना सेक्सना मनेटाइज जाना दं आरोना। तो बेवहाय नोंथांमोना नायदो नैबेयाव नै दायो आंहा आर्निं एड्स अन रिल्सनि आर्निंसा दायो $0.08 दं आरोना US कारेन्सियाव। तो बेनो आर्निंआ। तो दायो आं माबायदि प्रोफेशनल मुड अन खालामनानै मोनसे प्रोफाइलखौ पेज आरो प्रोफाइल मोननैनिबो माने गेजेराव दोननो हायो बेखौ आं खिथानोसै नोंथांमोननो। तो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। तो आंहा मोनसे नैबेयाव मा होनो लोगोफोर पलिसि इस्यु फैदों आरोना। तो भिडिअआ आंनिनोमोन बेवहाय मोनसे कपिराइट गोनां मिउजिक बेकग्राउन्ड होनायनि थाखाय बे भायलेसन आंहा मोनसे फैदों। तो बेखौ आङो भिडिअखौ डिलीट खालामबाय ओमफ्राय दासिमबो बे रिमुभ जायाखै आरोना बे नटिफिकेसना। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन भिडिअआ बे आंनिनो। तो बाजाराव रिएक्शन भिडिअ लानायमोन बेवहाय इस्युआ बे मिउजिक कपिराइटनि थाखाय फैदों आरोना। तो दायो आं मेन पेजाव फैफिननानै नोंथांमोना मा खालामनांगोन आं बेयाव खोन्थानोसै दायो। तो बेयाव राइट कर्नाराव 3 डट नुनो मोनगोन नोंथांमोना प्रोफाइलाव। ओमफ्राय बिनि उनाव गाहायथाराव नायदो बेवहाय टार्न अफ प्रोफेशनल मुड दङ। बे जायगायावनो टार्न अन प्रोफेशनल मुड अपसन थागोन लोगोफोर। तो बेखौ अन खालामनाय लोगो लोगो नोंसिनि प्रोफाइला मोनसे पेज बायदि जासिगोन आरोना। तो बे पेज जाबाथाय नोंथांमोना रिल्स शर्ट भिडिअ बेफोरबायदि हगारबाय थाबानो नोंसिनि फैन फलोइंसफोरा बारायबानो बेफोरबायदि अपसना फैगोन आरोना लोगोफोर। तो माखासे क्राइटेरिया दङ। तो माखासे क्राइटेरियाबो दं आरोना लोगोफोर। तो दा बे क्राइटेरियाफोरखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै मा क्राइटेरिया दङ। तो दायो आङो क्रिएटर सापर्टआव थांबाय। तो मनेटाइजेशन सेक्सनाव माखासे क्राइटेरियाखौ आं खोन्थानोसै। तो बेवहाय प्रग्राम एलिजिबिलिटि फार्स्टआवनो नायदो नोंथांमोना रिल्स प्ले बोनास आरोना। तो बेवहाय मा नांगौ नोंथांमोना नायदो। तो बेवहाय फार्स्टआवनो लिरनाय दङ लोगोफोर इउ मास्ट लिभ इन इउनाइटेड स्टेट्स। तो लोगोफोर बेवहाय बुंदों नोङो इउनाइटेड स्टेटआव थानाय जानांगोन होननानै। तो बे आपडेटआ एसे सिगांनि आरोना। तो दायो इन्डियायावबो माने माखासे कान्ट्रिफोरावबो जाजोब्बाय। ओमफ्राय सेकेन्ड पइन्टआव जोंहा
18 बोसोर जानांगोन होननानै बुंदों। ओमफ्राय थार्ड पइन्टआव कमिउनिटि माखासे स्टेन्डार्ड्सफोर लिरदों, ओमफ्राय कमप्लायेन्सफोर, ओमफ्राय बे नोंनि एकाउन्टआ 30 दिननि पुराना जानांगोन आरोना। ओमफ्राय जोंहा नेक्स्ट पइन्टआव दङ इउ मास्ट हेभ क्रिएटेड एटलिस्ट 5 रिल्स इन द लास्ट 30 डेज, माने 30 दिननि गेजेराव मोनबा रिल्स होनांगोन आरोना बेखौ मोननोबा। ओमफ्राय रिल्स प्ले 30 डेजनि गेजेराव 100K रिल्स प्ले जायोबा नों बे अपसनखौ मोनगोन आरोना लोगोफोर। दायो जोङो नेक्स्ट पइन्टआव थांसैलाय। नेक्स्ट पइन्टआ जोंहा एड्स अन रिल्स प्ले। थ' एड्स अन रिल्स प्लेयाव जिमानखिनि बेफोरबायदि क्राइटेरिया लिराखै, थ' बेवहाय इउ मास्ट बि इनभाइटेड होननासो लिरदों आरोना। थ' नोंखौ फेसबुकआ इनभाइट खालामगोन आरोना। थ' मोनसे टाइमाव नों भिडिअ रिल्स होलांबाय थाबानो, बेयाव जेबो क्राइटेरिया लिराखै बे मोनसेनि थाखाय। थ' नेक्स्ट जोंहा इन स्ट्रिम एड्स बेयाव थांगोन। थ' इन स्ट्रिम एड्सआव नोंथांमोना नायदो, बेयावहाय 18 बोसोर जानांगोन बेफोरखौ लिरदों। बेयावहाय 5000 फलोवार्स आरो 60,000 मिनिट्स भिउ जानांगोन बियो 60 डेज आरोना, मास मोननैनि गेजेराव। थ' ओमफ्राय आरो नोंनि पेजआवहाय 5 एक्टिभ भिडिअस थानांगोन आरोना, होमबानो नोंनि बे इनस्ट्रिम एड्सआबो मनेटाइजेसन जागोन आरो। थ' लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव लिरनानै हरदो, आरो मायाबाफोर डाउट दङबा नोंथांमोना कमेन्टआव बेखौबो लिरनानै हर लोगोफोर। थ' आंनि बे फेसबुकनि जिथु भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक आरो शेयारबो खनसे खालामनानै होदो अन्नानै लोगोफोर, जाहाथे बयबो बेफोरबायदि खालामनानै लानो हायो आरो इजिलि एसे एनै फैसा आर्निं खालामनो हायो लोगोफोर। आरो नोंथांमोना जाय बिथांमोनहा लोगोफोर आंनि इउटिउब जिथु चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामाखै, थ' इउटिउबावबो थांनानै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन।